लोगोफोर आं दिनैसो ब्लग लानानै फैलायबाय आं बिराद लोमजादोंमोन नालाय बिनिखायनो आङो ब्लग बनायनो हायाखैमोन आरो दाबो एसे दंबावोसो लोमजानाया मोजाङानो हामाखै थेवब्लाबो एसे ब्लग बनायनानै देखायनोसै होननानै आङो सानबाय आरो दायो आङो लामाथिं बेरायहैनो नागिरदों नोंथांमोनाबो आंनि भिडिअनि गेजेरजों नायलांफाबाय थाबानो जाबाय आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्लाथाय लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होदो थोरै बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो स्टार्ट खालामसै जानानै लोगोफोर खामबो जानो हाया मानो हाया हामजोब्बाय आङो मानसिनि फिसा साखा आरो बारासो फिसा जास्राबाय लोमजानानै लोगोफोर नै काबादि गेलेलायसो दा दसे नायनानै फैबाय आं दायो ओमफ्राय आनैनि हानाव थांनो नागिरदों आनैनि हानि न'आ नैया मालाय हिबो दासोयो नै आनैनि अमाया उन्दुना थादो हिसानसालियाव नारें आसुगुर नायनोबा नारें आसुगुर देन्जार थायखादो फिथाइया नै आङो दायो न'आव थांनोसै लोगोफोर आनैयाबो गैया नालाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन बाय बाय